चिरां जिल्ला 12थि बसु चेम्पियनशिप कमिटिया जुनियर आरो सेनियरखौ लानानै सानथामनि हाबाफारि खुंदों। चिरां जिल्ला रुनिखातानि सिङाव थानाय आस्राबारि श्री बाथौ इंराजी फरायसालियाव दिनै चिरां जिल्ला 12थि बसु चेम्पियनशिपआ जुनियर आरो सेनियरखौ लानानै मैयानिफ्राय गाबोनसिम हाबाफारि खुंदों। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै 5 जुन आबहावा सानखौ बिफां गायनानै सांग्रांथि होनायजों मेहेरगोनाङै खुंफुंदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिसिनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया नुजाथिफैयो आरो नुजाथिफैनानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो दि बेबायदि हाबाफारिखौ आस्राबारियाव खुंफुंहैनो हानाया मोजां जादों आरो दानि गेलेनाय लाइमोनफ्रा उननि समाव गोजौ लेभेलाव गेलेहैनो हागोन। बेखायनो बयबो गेलेगिरि बिथांमोनखौ गोसो होनो खावलायदों खाम्फा बरगयारिया। जों बयबो लकेलनि मानसिफ्रा जोबोद खुसि मानोना बे कम्पिटिसननि दारै जोंनि जायगानि हिन्जावसा आरो हौवासाफ्रा जोबोद गेलेनायनि मोनसे गोसोआव बोलो मोनगोन। जि स्कुलाव गेलेगासिनो दङ बिसोरो गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै मोजां मेडेल गल्ड मेडेल लानानै फैनो हादों जोंनि गथ'फ्रा आरो जायगायाव जि कम्पिटिसन जाबाय बेयो बांसिन एनकारेज लाबोगोन। दा उसुनि दारैहाय बेनिफिट जादों जोंनि नलेजाव बिटिसि ओनसोलनिफ्राय उसु गेलेनानै गोबां हिन्जावसाफ्रा आरो सेंग्राफ्रा साख्रि मोनबाय। रिसेन्टलि भाइखौरानि गयारि होननाय बाक्सानि ITBPआव जइन जाहैदों 1 मासनि आगोल आरो बिदिनो गुबुन गुबुन हिन्जावसाफोर हौवासाफोर गुबुन गुबुन माबायाव साख्रि मोनगासिनो दं। आसाम पुलिसाव साख्रि मोनदों, SSBआव साख्रि मोनदों, BSFआव साख्रि मोनदों, गोबां बिदि अर्गानाइजेसनाव साख्रि मोनदों। ओंखायनो बेखौ जोङो बोलो होनांगौ आरो जोंनि फिसाफोरखौ जोङो एनकारेज खालामनांगौ। सार माखासे बेलायावहाय नुनो मोनो गामि ओनसोलाव थानाय सुबुंफ्रा माने फरायनायखौल' थुसोमबाय थानाय नुनो मोनो जों खेला दुला गेलेनानै मा मोननो होननानै माने जाम्बा माखासे खोथायावहाय फैयो आरो बे बेलायावहाय सारा गेलेनायजों उसूल' नङालासे गुबुन गुबुन खेलाफ्रावबो माबायदि मुलाम्फा दं? फरायनायाथ' फरायखानांगोन, गेलेनानैबो फरायनो हायो, नाथाय देहा गोसो आरो प्रफेसन हिसाबै जुदि गेलेनायखौ लानो हायो अब्ला जायगायावल' नङा नेसनेलल' नङा इन्टारनेसनेल लेभेलसिम थांनो हागोन आरो भबिष्यताव अलिम्पिकफ्राव पार्टिसिपेट खालामनानै मेडेल मोनबोनो हानाय बायदि जुदि जायो अब्ला निस्सय जोंनि जायगानिल' नाम जाया, बियो बेक्तिगत एचिभमेन्टल' नङा, सारा पृथिबियाव वान अफ दि बेस्ट व्यक्ति हिसाबै सिनाक्त जायो आरो माने मोजां गावनि जिबनखौ बानायलांनो हायो। बेखायनो फुटबलनिफ्राय लानानै जेसेबां स्पर्ट्स दङ आगोलाव जोंनि जायगायाव फुटबला जोबोद नामजादामोन आरो गोबां गेलेग्राफ्रा जोंनि आइसिएलआव बिभिन्न टिमाव दंखायोमोन, नाथाय देग्लाय बेबायदिखौ नुनो मोनाखै। माने स्कुल कलेजफ्राव गेलेनायखौ जोबोद खम नुदों। गोदो स्कुलफ्राव गेलेग्रा फोथार दंखाजोबो दासिमबो, नाथाय गेलेनायखौ बोरैबा डिसकारेज खालामनायफोर बायदिसो नुदों। फोथारैनो थादों, खुनु गामियाव गेलेनाय गैया, खुनु स्कुलाव गेलेनाय गैला बेबायदिखौ नुदों। ओंखायनो गोदानै बयबो सिन्था खालामलायनानै बेडमिन्टननिफ्राय आरम्भ खालामनानै नोङो हकि, फुटबल समग्र फिल्डआव गेलेनायखौ जों लाबोनांगौ। सार बेजों लोगोसे मोनसे खोथा सोंफानो मोनदों दा नोंथांनि दोलो हिसाबै फख्लाबारियाव जा उफा हिसाबै जानो थांगासिनो बेहाय माबायदि मावगासिनो? फख्लाबारियाव BPFआनो देरहागोन बायदि नुनो मोन्दों। बेवहाय बर'फ्रा खावनै जानानै दं। UPPLआव बांसिन भट होदोंमोन थांनाय बाराव, नाथाय एबार BPFनो बांसिन भट होगोनखौ बे बयनिफ्रायबो अपिनियनाव जों मोननो हादों। बेनिफ्राय डिपेन्ड जागोन अना बर' मानसिफ्रा सोरनो भट होगोन। दा जों जेसेबां मिन्थिगौ अना बर'नि जि केन्डिडेट बियो आइडल जाबाय, जिरायनानै थाबाय, केम्पेइनबो खालायाखै। बबेबा पार्टिनिफ्राय निस्सय एसे थाखा फैसा लानानै थाबाय होननानै बुंदों गावसोरनि मानसिफ्रा। दा रायजो राजाफ्रा भटखौ UPPLनो होनाय नङा, अल्टारनेटिभ BPFनो होगोन होननानै अना बर'नि दैदेनगिरिफ्रा दा बे मोनसे अपिनियन क्रिएट खालामदों। दा बे हिसाबै BPFआनो देरहागोना बांसिन नुनो मोनो।
नोंथांमोना मा थांखि लानानै दिनैहाय बेहाय उसु कम्पिटिसनखौ होनाय जादों आरो जोङो दा बेनिफ्राय जिथु दिनैनि बे 12 चिरां डिस्ट्रिक्ट उसु चेम्पियनशिप सेलेक्सन जिथु 2022 नि जानानै जोङो आरसि जानानै जोङो चेनेल बिथांमोनखौ बरायनाय जागोरबाय दा जोङो बेखौ लाबोनाया जाहैबाय जोंनि एरिया एसे माबा मा होनो बेखौ एसे बेकवार्डबो होनांगोन जिथु खेलानि सोमोन्दै बारा मोनथिजोबा गामि एरियायाव दा बिनि थाखायनो जोङो दा माखासे जाय बिथांमोना गथ'फोर जिथु निउ जेनेरेसन बिसोरो गेलेनो लुबैब्लाबो गोजानाव थांनानै गेलेनो हाया आरो माखासे रुल्सफोरखौबो मिथिया बिनि थाखायनो माखासे रोंगौथि गोनां गथ'फ्राबो थालाङो नालाय बेखौ लानानैनो जों दा जोंनि बे एरियायाव माखासे गथ'फोरनि फिउचारनि थाखाय जों बे खेलाखौ लाबोनाय जादों मालानिफ्राय लानानै मालासिमावहाय जोबहैनाय जागोन आरो माला बेयो जोङो मैया 4 तारिख 4 जुननिफ्राय 4 जुन 5 6 तारिखसिमाव जोबहैगोन आरो 6 तारिखआव जोङो दिनै 5 तारिखआव दिनै जों खेलाखौ रानिं खालामबाय ओमफ्राय नेक्स्ट 6 तारिखआव जों प्राइज डिस्ट्रिबिउसन खालामगोन आरो जाय बिथांमोना देरहासार जादों बिथांमोना जों प्राइजखौ 6 तारिखआव सानसे हाबाफारि लानानै होनाय जागोन आरो बेहाय मा प्राइज होनाय जागोन बाहाय जोङो केटेगरि हिसाबै प्राइज होनाय जागोन फार्स्टआव गल्ड थाबाय ओमफ्राय सिलभार थाबाय ब्रन्ज थाबाय आरो मोनथाम ओमफ्राय दहाय आं कम्पासारनाव सोंनाय बायदियै मोनसे कुइसना फैदों दा गामि ओनसोलावदि गोदोसोनानै थानायावहाय माखासे न'खरफोरनिया गेलेनायजों मा मुलाम्फा दं होननानै गावनि फिसाफोरखौहाय गेलेनाय आयदायावहाय बादा होनायखौ जों नुनो मोन्दों जोंनि समावबो नुनो मोन्दों जों बिमा-बिफा बादा होयो दा बिथांमोननिसिम नोंथाङा मा रिकुवेस्ट खालामनो सानो मा मुलाम्फा आङो दा नैबे आं जिथु 12 चिरां डिस्ट्रिक्ट उसु चेम्पियनशिपनि प्रेसिडेन्ट जानानै आरसिनि आफादगिरि जानानै बेखौनो खावलायो जाहाथे गाव गावनि गथ'फोरखौ बेफोरबायदि खेला गेलेनानै मा मोननो बेफोरखौ जाहाथे साना इयुनाव जाहाथे गथ'आ गावनि रोंगौथिखौ देखायनानै माखासे गावनि जिउआव माखासे जाफुंसारनाया जाफुंसारगोन मानोना बे खेला गेलेनानै दा गोबां मानसिफ्रा साख्रि मोनबाय जेनेबा न'खर दानो हाबाय दा बेनिखायनो आङो बिथांमोनखौ जाय बिथांमोना बेबायदि खेलानि सायाव बेबायदि सानदों बिथांमोनखौ गुरैयै खावलायहरबाय आरसिनि जानानै बिथांमोना जाहाथे बिदि दा सानथों इयुनाव गथ'फोरखौ जा गेलेनो लुगैदों बेखौ गेलेहोथों खेलाजोंबो माखासे जोङो डेभेलप जायो लोगोसे फरायनाय 5/2022 आज विश्व पर्यावरण दिवस है 27 BN की डी कंपनी की भूयाकार तरफ से यहाँ पर आज लहरीपरा LP स्कूल में हम लोग प्लांटेशन किया है गया इसके साथ गांव वाला भी शामिल था और इसको पर्यावरण दिवस पर हम लोग सभी मिल के साथ में प्रेस वाला लोग भी था और गांव वाला भी सब मिल के हम लोग यहाँ प्लांटेशन किया हूँ तकरीबन गांव वाला 1-150 मौजूद हो गया था पर्यावरण दिवस हर साल ऐसा मनाया जाए इसमें जो धरती का जो अच्छा होगा इसमें स्वास्थ्य के हेल्थ अच्छा होगा तकरीबन 200-250 বিশ্ব পৰিৱেশ দিৱস আছিল এই বিশ্ব পৰিৱেশ দিৱসত আমাক ওচৰৰে ভূঞাপাৰা SSB কেম্পৰ পৰা আমাক বহুত সহায় কৰিলে সিহঁতৰ উদ্যোগতে আমি এতিয়া এইটো প্লেণ্টেশ্যন কৰিছোঁ বৰ ভাল লাগিল সিহঁতে আমাক যে ইমান কষ্ট কৰি আমাক যে উদগনি দিলে বিশ্ব পৰিৱেশ দিৱসত আমাক যে কিবা কৰিলে সেইকাৰণে মোৰ ভাল লাগিল আৰু ভৱিষ্যতেও তেনেকৈ আমাক যে সহায় কৰে এইটো কামনা কৰি মই এইখিনিতে সামৰিলোঁ গছ ৰুইছে 1915 নং লাহৰীপাৰা প্ৰাথমিক বিদ্যালয়ত ভূঞাপাৰা SSB কেম্প আজি বহুত ভাল দিন লাগিছে তাৰমানে পৃথিৱী যিমানলৈকে থাকিব মানুহ যিমানলৈকে থাকিব জীৱ জন্তু সিদিনলৈকে তাৰমানে এই পৰিৱেশ এই আমাৰ গছ গছনি আৰু এই পৰিৱেশ যদি নষ্ট হয় তেতিয়াহ'লে গছেও মৰিব মানুহো মৰিব আমি তাৰমানে বহুত মানে ভাল লাগিল আজি যে এনে মিডিয়া আহি আমাক সহায় কৰিলে তাৰ কাৰণে মিডিয়াসকলক আমি ধন্যবাদ জনালোঁ থাকিব মানুহ থাকিলেহে গছ থাকিব মানুহ নাথাকিলেও গছ থাকিব জীৱ জন্তু নাথাকিব গছ নহ'লে
नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360